माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। सब नामे जागे, सब आशीष मांगे, गाये तब जय गाथा, जनगण मंगल नायक जय हे, भारत भाग्य विधाता। खुलुमबाय लोगोफोर, सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। थ' रायजोफोर, दिनैनि साना बिराद मोजां सान। दिनैनि सानावहायनो जोंनि भारत हादोरा उदांस्रि जादोंमोन। दिनैनि साना जाहैबाय जोंनि भारत उदांस्रि सान, 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्स डे। मोनसे समाव जोंनि भारत हादोरा ब्रिटिशफोरनि आखायावसो दंमोन। ब्रिटिशफ्रासो जोंनि भारत हादोरखौ सालायदोंमोन मोनसे समावहाय। दा बे भारत हादोरखौ उदांस्रि खालामनायावनो जोंनि हादोरनि गोबां आर्मि, पुलिस, फौजिफ्रा जिउ गारनांबाय। हाजार सुबुंफ्रा जिउ गारनांबाय। हाजार सुबुंफ्रा जिउ गारखांनायनि उनावसो रायजोफोर जोंनि भारत हादोरा उदांस्रि जादोंमोन। 1947 मायथाइनि 15 आगस्टआवहाय जोंनि भारत हादोरा उदांस्रि जादोंमोन आरोना। दा दिनै जोंनि भारत हादोरनि उदांस्रि सान। दा आङो नोंथांमोननो देखायनो नागिरदों बा दिनैनि ब्लगाव देखायगोन। थ' रायजोफोर, जोंनि बे दिकेजलि रड स्टेसनाव दायो जोंनि भारत हादोरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनो नागिरदों। दा नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। मोनसे समावहाय जोंनि भारत हादोरा गुबुननि आखायावसो दंमोन नालाय। दा 1947 मायथाइनि 15 आगस्टआव गोसोआव ला, 1947 मायथाइनि 15 आगस्टआवहाय जोंनि भारत हादोरा ब्रिटिशफोरनि आखाइनिफ्राय उदां जादोंमोन। दा बे उदांस्रि खालामनायावनो जोंनि हादोरनि बिफा महात्मा गान्धीया मेन रलखौ लादोंमोन आरोना। बे महात्मा गान्धीयानो जोंनि हादोरनि बिफा महात्मा गान्धीयानो मेन हिर'मोन। दा जोंनि भारत हादोरखौ उदांस्रि खालामनायाव नोंथांमोना फैसायाव नुखादों। बे जोंनि हादोरनि बिफा महात्मा गान्धीनि फट'आ फैसायाव दंखायो। फैसायाव नोंथांमोना नुखादों। गोसोआव लाखि, 1947 मायथाइनि 15 आगस्टआवहाय जोंनि भारत हादोरा उदांस्रि जादोंमोन। दिनैसिम 79 इयार्स जाबाय आरोना। 79 इयार्स जाबाय जोंनि भारत हादोरा उदांस्रि जानाया ब्रिटिशफोरनि आखाइनिफ्राय। होमबा लोगोफोर, ब्लगखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै, नायलांबाय थाब्लानो जाबाय। खोल के दीजिए ना, नियम वैसे होता है। इसको रहने दीजिए, वो एक ही बगल से। बस खाली ऐसे घुमाइए, बस हो गया। हो गया। खाली हम रख दीजिए, बात करना है खाली। झंडे को सलामी देते हुए राष्ट्रगान प्रारंभ कर। भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात द्राविड उत्कल गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नाम तव शुभ आशीष मांगे, गाये प्रभु जय गाथा, जनगण मंगल दायक जय हे, भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। स्वतंत्रता दिवस मनाएंगे, स्वतंत्रता दिवस मनाएंगे, स्वतंत्रता दिवस मनाएंगे, वंदे मातरम, वंदे मातरम। पूज्य बापू अमर रहे, पूज्य बापू अमर रहे, पूज्य बापू अमर रहे। डॉक्टर भीमराव अंबेडकर अमर रहे, डॉक्टर भीमराव अंबेडकर अमर रहे, डॉक्टर भीमराव अंबेडकर अमर रहे। जवाहरलाल नेहरू अमर रहे, जवाहरलाल नेहरू अमर रहे। वीर भगत सिंह अमर रहे, वीर भगत सिंह अमर रहे। भारत माता के जय, भारत माता के जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। हो गया।
थ' लोगोफोर रायजोफोर दायो जोंनि भारतनि फिरफिलाखौ बिरखांबाय आरोना दिनैथ' 15 आगष्ट दा इन्डिपेन्डेन्स डे ओमफ्राय जोंनि दिकियाजुलि रड स्टेसन नैबेनो जाहैबाय जोंना दिकियाजुलि रड स्टेसना ओमफ्राय बे दिकियाजुलि रड स्टेसनावनो दायो जोंनि भारतनि गोथार फिरफिलाखौ बिरखांबाय गासै स्टेसननि स्टाफजों लोगोसे आंबो थाफाबाय आरोना रायजोफोर नै बेवहायनो बिरखांबाय दायो नै ओमफ्राय दा बिरखांबाय नालाय दा बिनिफ्राय आरो बेलेग मोनसे जायगायाव थांसैलाय आरोना रायजोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौहाय दायो रेडि जाबाय नै बिर होनो जोंनि भारतनि गोथार फिरफिलाखौ चलो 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 कर दे गान गा भारत माता के जय भारत माता के जय भारत माता के जय वंदे मातरम मात वंदे मातरम वंदे मातरम दायो फिरफिलाया बिरबाय जोंनिया ओमफ्राय दायो भारतनि राष्ट्रीय गानखौ दायो खनसिगोन आरोना नै खनबायानो भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग इंदु हिमाचल जमुना गंगा उत्सल जलधि तरंगा सब सब नामे जागे सब आशीष मांगे गाए सब जय गाता जन गण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे रायजोफोर लोगोफोर दायो बिरखांबाय ओमफ्राय नैबे फिरफिलाखौ बिरहोदों जोंनि नैबे सा दिकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आवहाय आरोना दिनैथ' भारत उदांस्रि सान इन्डिपेन्डेन्स डे दायो जोंनि नैबे नर्थ दिकियाजुलि आनसलिक कमिटिनि सिङावहाय माने मावखुलियावहाय दिनै हादोरनि गोथार फिरफिलाखौ बिरहोखांबाय ओमफ्राय फार्स्टआव थांदोंमोन आं स्टेसनाव बिरखांबाय ओमफ्राय दा बेयाव फैबाय ओमफ्राय रायजोफोर नायनो हागोन नै बिरखांबाय होमबा लोगोफोर रायजोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बयनिसिमबो भारत उदांस्रि साननि गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि